नोंसोर नागिरनाय पेशेन्टआ दा समाव जोंफोरनि हस्पिटालाव गैया जोंफोरनि हस्पिटालनिफ्राय खारखोमादों बिसोर मा खारखोमादों औ गैया बिसोर बे हस्पिटालाव जोंफोर नागिरगासिनो मोनाखै बिसोरखौ गैया बिसोर खारखोमादों मा बुंदों पेशेन्टआ खारखोमादों दिनैसो खोनाबाय आं पेशेन्टआ खारखोमायाखै खोमा दा मा मोनथिगौ जायखिजाया गैया आरो जोंफोरनि हस्पिटालाव खारखोमायाखैलाय अबावथो नङा बेफोरबायदि माबायदि जानो हानाय पेशेन्टआ माबायदि खारखोमालांनो हानाय पेशेन्टआथ' सिरियास इमारजेन्सिमोन आरो बेथ' बेहुस होननानैबो दंमोन बुंदोंमोन दा बे बेहुस पेशेन्टआ माबायदि खारखोमाखौ औ नोंसिनि हस्पिटालनि मानसिफोरा थिग नङा नामा नाय बेफोरबायदि जोंफोरनि हस्पिटालखौ बदनाम दा खालायसै जोंफोरनि हस्पिटालाव जेबो प्रब्लेम गैया बे सिख्लायानो खारखोमाखादों नङा बे बेहुस जानाय मानसियालाय माबायदि खारखोमानो हाखौ लाबोनाय समावसो बेहुसमोन बिनि उनावथ' बियो हुस फैबायमोन ना हुस फैबायमोन औ हुस फैबायमोन थ'र' दा बिसोरसो अबाव खारखोमाखौ जोंफोरलाय मा मोनथिगौ प्राइभेट हस्पिटालनिफ्राय खारखोमानाया एसे गुबुन खोथा नाथाय बेफोरबायदि गभर्नमेन्ट हस्पिटालनिफ्राय खारखोमादों फैसाबो होनाङा बिलबो उथिया मानो खारखोमाखौ बियो नाय जोंफोर जेबो मिन्थिया बियो मानो खारखोमाखौ मानो बेबायदि खालायखौ जोंफोर जेबो मिन्थिया जोंफोर नायनांगौ नायदोंमोन ट्रिटमेन्ट खालायबाय दा बियो गैया जोंफोरनि हस्पिटालाव नोंथांमोना गुबुन जायगायाव नागिरहैदो अबाव नागिरहैनांगौ दालाय जोंफोरलाय हस्पिटालाव जानाय मानसियानो बेबायदि खारखोमालायोबा अबाव खारखोमागोन बियो खारखोमाया बियो हा बिलाय बेबायदि खालायखाया मा खालायखै जोंफोर बेफोरखौ जेबो मिन्थिया जायखिजाया जोंफोरनि हस्पिटालाव गैया नोंथांमोना बिसोरखौ माबा आलासि उलासा जायगा बेफोर जि जायगा दङ आलासिफोरनि बेफोर जायगाफोराव सिनाय हानाय मानसिफोरनियाव सोंहैबानो जाबाय अबावबा थांनोबो हानाय गिनानै हेलौ नार्स ओइ माबायदि नार्स बेलाय मोजाङै बाथ्राफोरखौ बुङा मा जाखोलै सुखि आं हले जेबोखौनो हमनो हायाखै दे अबेहाय खारखोमाखौबा आरो अख्राङा खारखोमायाखै नामा बे बेमारि मानसिया बेबायदि दुरबल जानाय मानसिया खर' माबा जानाय मानसिया बेबायदि हस्पिटालनिफ्राय खारखोमागोन आरो डाक्टर थांनो हागौमानि बेनोथ' जाबाय खोथाया आंथ' माबासो सानदों माबा सुखि जाख्लायासो फैनानै लांफैयाखैथ' गावखौ हमजानो गिनानै पुलिसजों हमजानो गिनानै बेबायदिलाय खालायगोन बियो हस्पिटालाव फैलायनानै आरो अख्राङाबो गैयाथ' ना सोरबा आलासिफोरनावसो थांबाय आलासिफोरनावलाय मानो थांनोहाय रिलिज मोनालासिनो रिलिजखौनो होआखैमोन माथो डाक्टारा बेबायदि आरो थांगोन ना मोनथिला दे आरो लाबोनो होननानै आंनो लाबोबाय बिसोरखौ लाबोनाङाबाबो गोरोन्थियावनो आंबो सानदोंमोन माबा मोनसे खालायगोन होननानै हाबिलाजों मोजाङै रायज्लायगोन आरो हाबिलायाबो सेफ थागोन होननानै नाथाय मा जाखौ आंथ' मोनथियामोन हाबिलायादि आंखौनो बावगारना थागोन हाबिलायादि मेम'रियानो लस जानानै थागोन साननायफोरा मानो साननाय बायदि जाया मानो बेले बेजे जाजोबो आंथ' जेबो गाज्रि साननानै हाबिलाखौ बेयाव लाबोआखैमोन आंबो मोजां साननानै आंनि गोसोनि खोथाखौ सोंनो होननानै बेफोरखौ माने आं जेबो गाज्रि साननानै लाबोआखैमोन आं हाबिलाखौ नाथाय दा आं सानखांदों आं गाज्रिसो खालामफ्लांबाय नामा गोरोन्थिसो खालामफ्लांबाय नामा दा जाबाय मानसिफोरखौथ' आं लाबोबायानो दा बिसोरखौ नायनाया आंनिनो बिबान दा आरो आं हाबिलाखौ आरो अख्रांखौ बेबायदि खैफोदनि समाव माबायदि एंगार हरबावनो आं गुवाहाटियावनो लाबोबाय बिसोरखौ रावबो गैजा रोङाबो मा खालायनानै जागोन दा बिसोर थांनानै दाथ' हाबिलाया थांनानै खामानिबो मावनो हानाय नङा बे गथ' फिसाया मा मावना जाहोगोन दा बेफोरबायदि परिस्थितिखौ नायनानै आं बिसोरखौ हेंगार हरला होननानै सानथ'बाय लाखि उनाव हेंगार हरसिगोन दा साननैसो बेयावनो दोनथ'नोसै आरो बिसोरखौ नायनाया जाहोनाया लोंहोनाया बेमार बेफोर नायनाया मेडिसिन माबा माबि बेफोर दा आंनिनो बिबान गोजासै आरो जुदि आं बिसोरखौ लामा ससेयावनो बेबायदि एंगार हरो आंहासो पाप नांगोन आंखौबो सानसे समाव खैफोदनि समाव बेबायदि मदद खालायदोंमोन दा बिसोरनि खैफोदनि समाव जुदि आं बिसोरखौ मदद खालायालाबासिनो एंगार हरो गामियाव थांनो आलाय सिलायानो माबायदि जागोन बिसोरो नाङा दे आं बिसोरखौ गामियाव एंगार हरथ'ला बेयावनो थाथ'सै जा खालायनांगौ आंनो खालायसिगोन गामियाव थाफिनब्ला बिसोरो आलाय सिलाय जागोन हाबिलाया खस्थ' मावनांगोन आरो बेखौ आं लुबैया आरो डाक्टाराबो बुंखादोंमोन रेस्ट लानांगौ बेफोरबायदि मानसिया होननानै खब्रानि मददाव बिसोरनो रिलेटिभनि सोरबा न'आव बेबायदि थानायखायसो बेबायदि इजियावनो मोनबाय दिनै न'खौबो दा जानाय लोंनाय न'खर सालायनाय बेमार आजार बेफोरखौ आंनो नायनांसिगोन आरो साननैसो नाथाय दा प्रब्लेमानो जाबाय आंनाव फैसाया गैला बायजोब्बाय आं आइजों रायज्लायनांगोन आं आइजों रायज्लायनानै आइनो खिन्थाहरनांगोन आं गुवाहाटियाव फैबाय होननानै बेनिफ्राय फैसा बिहरनांसिगोन आइमोना सहैबायना सहैयाखैबा दाबो मिन्थिया सहैबायना सहैयाखैथाय फन खालामगोन होननानै बुंदोंमोन माथो आइया सहैब्ला फन खालामाखै ओहो फन खालामगोन होननानै बुंनायखाय आंबो फन खालामखायाखै खालायलाय
नोंनिजों खालायलाय आंना मबाइला चार्ज गैया चार्ज होदों आङो नोंनिजों खालायलाय खालायनो र' बेनिफ्राय दिनैथ' मिस्ट्रिफोरा साबबा मानि ओंखाम संजोबनांगोन खोमा ने औ संनांगोनथ' र' बिसोर ओंखामखौनो जाखायोना सानफ्रोमबो साब्रैबाबो साबबाबाबो संखानांगोन जोंफोरो इसिबां मानसिनि ओंखाम आं ज'यैनो संनोनो रोङा मोनसेयो आरो ओंखाम गोरलैजों माइरं गोरलैजों आं संनो रोङा मोनसेयो कुकारावबा जेबो नङा कुकाराव दा थोनायबो नङा खान्थायाव संनांगोन आबैखौ संनो हो ओंखामखौ खान्थायाव अरदाबाव आं जगारहैनो दे र' आं आबैखौ बुंहैनि संनो रोङानि संना गोथां जाबोला लासिंसिंसो जागोन आबैखौनो संनो होनि औ थां बुंहैथां होनब्लालाय आं आइखौ फन खालायनि आसरित खोथा मा जामारखो बे गुवाहाटियाव थांनायाव मायबा जाबायसो बेहा बेफोरबायदिथ' जाफेरामोन र' आं माबाखौनो फन खालायनो र' बारहुंखाखौनो मायबा नङाथ' जामारदों नङाबा बे फाग्लाया आंखौ फन खालायखागौमोन बियो हाबिलाखौ फन खालायालासिनो थाखाया बियो मेसेज मोनसेबाबो हरगौमोन हाय होननानै ओंखाम जाबायना जायाखै मा खालायदों होननानै हरथारगौमोन बे फाग्लाया मायबा जाखादों बियो र' आं बारहुंखाखौनो फन खालायनि हेलौ सुगामि मा खौरां आंना बिदिनोसै दे मोजाङैनो दं नोंहालाय माथो खबरखौनो लाथारा बावगारबाय नामा इस गावासो खबरखौनो लाया मादैया मोजाङैनो दंबा दं दे मोजाङैनो दं माबा रनिया न'आव गैया नामा औ आदाया गैया न'आव गैया ए अबाव थांदों माने आं बिखौ फन खालायबाय दंमोन आरो बिना फनानो नाङाखै बेनिखायनो आं सोंहरबाय अबाव दं होननानै एक्चुवेलि आदाया मैयानिफ्रायनो न'आव गैया माने बिना सासे लोगोनि एक्सिडेन्ट जादों होननानै बुंदोंमोन आरो बेनिफ्राय बियो क'क्राझार सिभिल हस्पिटालाव थांदों होननानै बुंदोंमोन बेनिफ्रायनो दा मानसियानो न'आवनो फैयाखै फनाबो नाङाखै अबाव दंथाय मानसिया फनानो नाङाखै जोंबो मिन्थियानो न'आवनो फैयाखै बियो जों ट्राइ खालायगासिनो फनानो नाङा रनियाथ' जेबो जायाखै रनिया मोजाङैनो दंना रनियाथ' एक्सिडेन्ट जायाखै रनिया मोजाङैनो दंना लोगोआल'सो जादों एक्सिडेन्टआ आदाया जायाखै सोरबा लोगोआसो जादों दे होमबालाय ना मोजांबा दे दोनथ'नोसै औ दे सोर लोगोआ एक्सिडेन्ट जाखो बेहालाय आरो बेखौ क'क्राझार सिभिलाव थांदों होननानै बुंदोंमोन मा होनबा क'क्राझार सिभिलाव थांबोला लोगो मोनगोन नामा आं बेखौ दा आरो क'क्राझार सिभिलसिम थांबोला फैसाबो नांगोन आंनाव फिफ्लि गारिनो होनो भारा नांगोन जानोबो नांगोन आंनाव फैसाबो गैया आइयाबो थांबाय स'आव आंनावथ' गरसेबो फैसा गैया आरो आं एसेबां गोजान थाबायना थांखाया बाखायो आङो बांद्रायसो देखायनाय जागोन बेखौ सिभिलाव लोगो हमनो थांब्लाबो आंखौसो मायबा सानगोन बियो नाङा दे थांलां गाबोन फन हरगोन दे मा सासे सोंफैबाय थायोहाय खिन्था खुगाफोरासो रुबायलायलांबाय आंहा गैया रावबो हाबिला गैया बेयाव हाबिला गैया हाबिला मुंनि गैया नामा नाथाय गामिनि मानसिफोराथ' बुंदोंमोन बेयावनो एडमिट जादों होननानै गैया हाबिला गैया फुंनिफ्रायनो गोमानानै दङ मानसिया गोमाना दं औ मानसिया सोरांनायनिफ्रायनो गैया गोमानानै दङ आरो ट्रिटमेन्ट दंबावोमोन बाखि दंबावोमोन ट्रिटमेन्ट गैयियावनो जोबियावनो मानसिया खारखोमादों गैया मानसिया मा खारखोमादों गैया हस्पिटालनि मानसिफोरा रेसपन्स गैया नामा एसेबो औ नोंसिनि हस्पिटाला माबायदि एसेबो रेसपन्स गैया नामा सासे मानसिया माबायदि हस्पिटालनिफ्राय गोमानो हागौ ट्रिटमेन्ट जोबालासिनो माबायदि सासे पेशेन्ट गोमानो हायो आरो बेबो बुजानाय पेशेन्टसो एसहल केस बेबायदि केसाव मानसिया जुदि गोमाना थायो मा रेसपन्सनि हस्पिटाल नोंसोरलाय मा हस्पिटाल बेफोरो एसेबो सिकिउरिटि गैया नामा बेफोर हस्पिटालाव नाय बे गंसे गभर्नमेन्ट हस्पिटाल आरो आं सासे नार्स आरो डक्टर सासे नार्स सासेनि खामानियानो जाबाय जोंफोरनि रेसपन्सआनो जाबाय पेशेन्ट नायनाय सोरा मा रेसपन्स आं बेखौ मिन्थिगौ नाथाय गंसे हस्पिटालनिफ्राय पेशेन्ट सासेया माबायदि गोमानो हागौ आरो बेजों थाफानाय गथ'आलाय अख्राङा जायखिजाया बे हस्पिटालाव रावबो गैया गथ' फिसाबो गैया आरो बे पेशेन्टआबो गैया माबायदि आनरेसपन्सिबल हस्पिटाललै नोंसिनि दा जुदि बे पेशेन्टखौ सोरबा सुथुरा लांनानै माबा मोनसे खालायो बिनि दायथ'आ बिनि माबाया सोर जागोन बे रेसपन्सिबलखौ सोर लागोन सिकिउरिटि गैया नामा नोंसिनि हस्पिटालाव नाय सिकिउरिटि मायबा बेफोरखौ जोंफोर जेबो मोनथिया थानांगौ थायो आरो बेफोर पेशेन्ट नायनाय माबा नायनाय बेफोरखौ 24 घन्टा नायबाय थानाया जोंफोरनि डिउटि नङा जोंफोरनि खामानियानो जाबाय पेशेन्ट इमारजेन्सि फैब्ला पेशेन्ट नायनाय बिजि थुनांगौबो बिजि थुयो थै होनांब्ला थै होयो प्रेसार चेक खालायो पेशेन्टआ माबोरै दं बेफोरखौ नायो आरो बिनि अनगायै जोंफोर जेबो सिकिउरिटिनि खोथा मोनथिया
सानसेयाव हाजार हाजार मानसि फैयो हाजार हाजार पेसेन्ट दं बेयाव जों बेफोरखौ नायथिंबाय थानो हाया सोर दङ सोर गैया जों समाव बिजि थुनो फैयो समाव मानसि नायनो फैयो पेसेन्टखौ नायनो फैयो बेनो जोंफोरनि खामानि थै मा पेसेन्ट हस्पिटालनिफ्राय गोमायोलै बुंबाबो खोनासङा दायखौ जोंखौसो होनो नागिरो मा जाजोबखो बेफोर बिफा मा हाबिलाया हस्पिटालनिफ्राय गोमानानै थाखो दा मा खालायनो जोंफोरो पुलिसाव रिपर्ट हैनो ना मा खालायनो बेखौनोथ' सानना मोनाखै आं सुदेम मा खालायनो आं बेबायदि मानसिया हस्पिटालनिफ्राय गोमानानै थायो मा खालायनो आं आरो अख्राङाबो गैया ने बिमाय मोननाव थांदों औ ने जों गामियावसो थांदों देलाय फन खालायलाय बिमायखौ फन खालायलाय औ रनाय खालायनि आङो हे सोर मा जाखो बेफोरो आलासिलायनो अबाव लांखो गथ'खौ सोर सोर मानसि जाख्लाखौसो नुदों खोमा नों सिमाङाव मोनथिया आङो जायखिजाया बे सिमांखौ नुनानै बेसेबा गिनाय मोनदों आङो आगै नों आंनि फंबायमार ना औ फंबायमारथ' र' दा जोंफोर गामियाव थानायमोनब्ला नोंखौ बयबो खिन्थागौमोन आंनो फंबाय नोंनि होननानै आरो बयबो नोंखौ सिनायखायो नाथाय दा जों बे जायगायाव जों गामियाव थांनो हाथ'वा आदा रनिया थांनो होआखै बेयाव जाख्लाया फैनो हानाय ना बेनिफ्राय होनब्ला बे सेंग्राया अबाव थांखो बे रनिया अबाव थांखो आदाया मुलि लायनो थांदों आङो बे मुलिफोरखौ जाबोला आं नोंसोरखौ गोसोखांफिनजोबगोन ना हो बे मुलिया खामानि होगोन ना मोनथिया